ओंखायनो दा अरायबो हौवाफोरनि जानजियाव थांखु थेबाखौ नोंथांमोनहा नुनो मोनदों जानांगौ। हेल' गाइस, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोननि यूट्यूब चैनलाव बरायबाय। नोंथांनि सिगाङाव फैनो आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय आं थाम्बनेल एबा टाइटेल नायनानै भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ उइदाव स्किप खालामाजासे जोबजासे नायदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, आं दिनै मा भिडिअ लाना फैदों होनना बुङोब्ला मोनसे भिडिअ मोनदों आं फेसबुक नायबाय थानाय समाव। बे भिडिअआ मैयानिफ्रायनो गोबांथार भाइरेल जागासिनो दं आरोना। ओमफ्राय मा भिडिअ भाइरेल जादों होनना बुङोब्ला बेयो जाहैबाय लोगोफोर मोनसे खन्थाइ आवरायनाय आरोना। ओमफ्राय बे भिडिअखौ सोरबा सोरबा नुखाबाय जानो हागौ। खन्थाइ आवरायनाय होननाय लोगो लोगो सोरबा सोरबा नुवाखैबो जानो हागौ। बेनि थाखायनो नोंथांजों लाना फैनाय जादों नैबे भिडिअखौ। ओमफ्राय बे भिडिअखौ होयैनि सिगां आं नोंथांमोनसिम मोनसे गुरै खावलायनाय लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायल', चेनेलखौ साबस्क्राइब खालामा। बेनि थाखायनो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामा आरोना, जाहाथे आं बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ बानायना होनायखौ नोंथांमोना नुनो हायो। बेनि थाखायनो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। ओमफ्राय आंना 6K साबस्क्राइबार जानो बारा गोबां नांलिया। बेनि थाखायनो अननानै थाबैनो 6K कमप्लिट खालामना होदो आरोना लोगोफोर। ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लादो आरोना। ओमफ्राय नैबे भिडिअखौ नायनो लादों माने आं बे भिडिअखौ बहा मोन्दों होनना बुङोब्ला बे भिडिअनि मा होनो फेसबुक पेजनि नामखौ आङो स्क्रिनावनो लिरना होगोन। नोंथांमोना बिथांखौबो थांना सापर्ट खालामहैनो हागोन आरोना। बिथाङा बेफोरबायदिनो खन्थाइ आवरायनाय मोनसे भिडिअ पस्ट होयो आरोना। नोंथांमोना बेखौ थांनानै सापर्ट खालामहैनो हागोन। जिखुनु जाया नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लादो आरोना। आं बै जोनोमाव सासे आदुंगारि आइजोमोन। आं दा बे जोनोमाव समायना फांसे थांखु बिफां। आदुंगारि आइजोनि गोख्रों आरज। आं बे जोनोमाव जुलिनि मन्दपाव जिरायनो मोनासै। बै जोनोमाव अराय हौवा माहारिफोरनि खाथियाव थाबाय थानो मोन्थों होननानै इसोरनाव गोख्रों आरज खालामो। हरखाबै आदुंगारि आइजोआ बे बुहुमनिफ्राय आनज्रायलाङो। हरखाबै बेनि गोथै हाखराव फांसे समायना थांखु बिफां रज'नाय सासे लावखारा समायना थांखु बिफांनि सेराव उन्दुनानै दङमोन। बे समावनो हरखाबै बिलाइ गोमोना मोदोमखौ लावखारनि सेराव सिरिबोनायसै। अब्ला लावखारा सोमोनांबाय, मा एसे गोदै मुहुनि गोनां बिलाइ सिरिबोनाय होननानै सासे लावखारा जाजेनायसै। बेनिखायनो ओंखायनो दा अरायबो हौवाफोरनि जानजियाव थांखु थेबाखौ नोंथांमोनहा नुनो मोनदों जानांगौ। ओमफ्राय नोंथांमोना नैबे खन्थाइखौ खोनासंनो मोननानै एबा नुनानै माबादि नांदों गोसोआव, इन्ट्रेस्ट नांदोंना नाङाखै, नायनो मोजां मोनगोन ना मोनाखै, नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं भिडिअखौबो बारा गोलाव बानला लोगोफोर। ओमफ्राय दा गरमजों जाबजों मा होनो भिडिअखौनो बिराद बानायनो बायो आरोना लोगोफोर। थेवबो नोंथांमोनजों जा हायो एफा एनै भिडिअ बानायनानै नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबाय थानो नाजागोन आरोना। ओमफ्राय आं दा साननैसोआ बारा मोजां भिडिअखौनो लाबोनो हानाय जायाखै। ओमफ्राय निउसफोरखौबो इसिबां कालेक्ट खालामनो हानाय जायाखै आरोना। ओमफ्राय आं नैबे साननैसोनि उनावहाय आं एसे मा होनो भिडिअ गासिबो निउसखौ आङो कालेक्ट खालामजोबनो नाजागोन आरोना। ओमफ्राय बेफोरबायदि निउस कालेक्ट खालामनायाव बुहुत खस्थ' जायो। ओमफ्राय बे खस्थ' जानायनि गेजेरजों मा होनो भिउसखौबो बारा मोना जानायखाय मा होनो गोसोआबो दुरबल जायो आरोना। ओमफ्राय एबार नेक्स्टनिफ्राय नाजाबावगोन बेफोरबायदिनो भिडिअ होबाय थानो। ओमफ्राय नोंथांमोनाबो एसे मा होनो भिडिअफोरखौ एसे शेयार खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर, जाहाथे मा होनो भिउसआ एसे मोजां फैयोब्ला, जेन'बा आंनावथ' इसिबां मानि भिउस फैयाबाबो जेन'बा मा होनो 2000, 3000, 4000 बेफोरबायदि भिउस फैयोब्लाबो मा होनो गोसोआ गोजोन मोनो आरोना। बेफोरबायदिनो भिडिअ बानायबाय थानो गोसो जायो आरोना, निउस भिडिअ बानायबाय थानो। ओमफ्राय जुदि नोंथांमोना नायथाराब्ला आंनाबो गोसोआ दुरबल जायो आरोना, माथो एथ' खस्थ' खालामसेयावबो आंनि भिडिअखौ नाया बेफोरबायदि सानो आरो। थेवबो नाजागोन आरोना नोंथांनि सेराव निउस भिडिअ लाबाय थानो। जिखुनु आं नैबे गासिबो ट्रेन्डिं टपिकनि सायावबो आं भिडिअ लाबोगोन आरोना, गासिबो आंना अल निउससो। नैबे निउसखौ लाबा नैबे निउसखौ लाबा नङा लोगोफोर, आंना गासिबो लाबोगोन। आं जिखुनु आं मोननाय निउसखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना। ओमफ्राय जिखुनु आं भिडिअखौ बारा गोलाव मोनला। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामथाब लोगोसे नेक्स्ट भिडिअआव बाय।